निश्चय अशोक सिंघाल बिथाङा देग्लाय नैबे ढेकियाजुलि समस्तिनिफ्राय किक आउट निश्चय जागोन। बे सेन केबल गारनायनि जे बाथ्रा नोंथाङा जे सुंबाय, बे सेन केबल गारनायखौ जुदि बिथाङा 10 बोसोर धरि बेहाय एमएलए जानानै दंमोन, बै समाव बहा दंमोन? पार्मानेन्ट सल्युसना माला जायो? सेन केबल गारनायनि गेजेरजों जाया। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ 65 नं विधानसभा समस्तियाव बिजाथि फोसावनो साखाफारा नामा? बे समाव दङ आंजों खाथियाव सनितपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि। आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लानो नाजागोन, जिहेतु बिथांमोना माखासे सिन्था धारा खालामदों जे बिथांमोना माबायदि बिथांमोना सानदों बेखौ आं माखासे मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु नोंथांमोना नैबे इउपिपिएल दोलो हिसाबै सनितपुर जिल्लायाव माबायदि थांखि बिथांखिफोर लादों? जोङो सनितपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै थांनाय 2025 मायथाइनि जि बिटिसि इलेक्सन जादोंमोन, जों बेवहायबो इउपिपिएल जिल्ला हिसाबै सनितपुरनि जोङो बेवहायबो खुब गोग्गोमै जोङो मैखोमै बाहागो लादोंमोन। आरो बेवहाय जोंनि बै समनि भटनि जि मोनसे रेसिय' बेयो खुब मोनसे रिजाल्टआ बिराद मोजाङै जोंहा फैदोंमोन। खमैयै जोङो 75% जोङो इउपिपिएल दलनिफ्राय जानानै रायजो राजानि अननायखौ जोङो बै समाव मोननो हादोंमोन। दा बेजों लोगोसे मोनसे दल जानाय लगे लगे गावनि जि भारतनि संबिधाननि जि पार्सनेल जि मोन्थाय, भटनि जि मोन्थाय, बेखौ जोङो दल हिसाबै सनितपुर जिल्ला इउपिपिएलआबो नैबे फैबाय थानाय 2026 मायथाइनि जि एसेम्ब्लि जि बिसायख'थि, दा बेवहाय सनितपुर जिल्ला हिसाबैनो जोङो बेवहाय मोनबा समस्ति जिहेतु दङ हिसाबै, दा बेनिनो जोङो मोननैनिफ्राय मोनथाम समस्तियाव जोङो इउपिपिएल हिसाबै खुब गोख्रों जानानै दङ। आरो बै मोननैनिफ्राय जि मोनथाम जि समस्ति, बै समस्तियाव जोङो जोंनि फालनिफ्राय केन्डिडेट बा बिसायख'थियाव जोङो बाहागो लानायनि थाखाय जोङो खुब साखाफारा जागासिनो दङ। आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै जोङो राङापारा ब्लकनि आफादगिरि जोंनि गेजेराव दङ, ज्योतिष बसुमतारी बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिथांमोना जोंनि गेजेराव दङ। आरो बेखौ लानानै जोङो माखासे जि जोंनि गेजेराव बुथ कमिटि आरो प्राइमारि कमिटिफ्रा दंमोनब्लाबो माखासे एसे सुदांनायनि गोनांथि दङमोन। जोङो बेखौ सुदांनायनि हाबाफारिफोरखौ जोङो मावगासिनो दङ। आरो दिनै बेखौ लानानै खुब गोख्रों भाबै दलीय भाबै जोङो बेखौ सावरायदों। आरो दिनै माखासे प्रि एन्ड प्लानिंफ्रा फैबाय थानाय समाव जोङो बुथ लेभेल कमिटियाव बोरै खामानि मावनांगौ, प्राइमारि लेभेलाव बोरै खामानि मावनांगौ, बेफोरखौ जोङो दिनै थिग थाक खालामनानै लानाय जादों। आरो बिखेखকৈ नोंथांमोना जि सोंनाय बायदि दिनै ढेकियाजुलि जि समस्ति 65 नं, बिखेखকৈ जोङो बेवहाय जों नोजोर होदों दिनैनि दिनाव सनितपुर जिल्ला इउपिपिएलआ जोंनि फालनिफ्राय जोङो बिसायख'थियाव बाहागो लायोब्ला बा जों केन्डिडेट होयोब्ला जोङो देरहानो हानाय मोनसे माबायाव जोङो फैगासिनो दङ। दा बेनिखायनो थांनाय समफोराव जोङो मिडियानि गेजेरजों, प्रेसनि गेजेरजों फोसावनाय जादों जोङो ढेकियाजुलि समस्ति आरो बरसला समस्ति, बिखेखকৈ नैबे मोननै समस्तियाव जोङो केन्डिडेट होनायनि बाथ्रा। आरो बेखौनो लानानै जोंनि सेन्ट्रेलनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' आरो जि दानि गोदानै जि नैबे रायजो सभायाव जि एमपि थिसनजानाय, दा बिथांजोंबो जोङो 9 तारिखआव नै दाखालि बय जोङो तेजपुराव बिथाङा जोंखौ मोनथाम जिल्ला बिश्वनाथ आरो गहपुर आरो जोंनि सनितपुरखौ लानानै खुब गम्भीर भाबै गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ जोङो बेहाय सावरायनाय जादों। दा बेनिखायनो बिखेखকৈ सनितपुराव जोङो बबे लामाजों थाङोब्ला जोङो ढेकियाजुलि समस्ति, बरसला समस्ति आरो राङापारा समस्तिफोर बायदि आरो नौदुवार समस्तिफोर बायदियाव जोङो मा रोखोमनि रलखौ जोङो लानांगौ, बे खोथाफोरखौनो जों सावरायदों। आरो रायजो राजानि गेजेराव जोङो हाबगासिनो दङ। रायजो राजा बिथांमोननि गेजेराव गोबां साननाया दङ दि जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलखौ जौगानायनि बाथ्रा बिथांमोना सानदों। जोंनि ओनसोलाव माखासे जौगानायजों लोगोसे ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरनि जि समस्याफोर, बै समस्याफोरखौ जुदि जोङो जोंनिफ्राय गैया जुदि खालामनांगोनब्ला बेहाय गोबां मावनांगौ दङ। दा बेनिखायनो बिथांमोना बुंदों दि नोंथांमोना जोंनि हारिनि थाखाय, जोंनि नैबे ओनसोलनि थाखाय जिथु मोजां खामानिखौ सिन्था खालामनानै थांनाय समफ्रावबो मावदों आरो फैबाय थानाय समाव मावलांगोन होननानै आसा बिथांमोना फारिदों। दा बेवहाय जोङो बिखेखকৈ जोङो ट्राइबेल जनगोष्ठी हिसाबै बा जनजाति हिसाबै बा बर' हिसाबै जोङो मोननै खोथाखौ नायनो गोनां जादों। दा बेवहाय बाथ्राया मा फैदों, मोनसेया जाबाय इसु बर' हारिनि थाखाय आरो मोनसेया जाबाय डेभेलपमेन्ट। दा दिनै माखासे एंगेलाव जों नायोब्ला माखासे सुबुंफोरा डेभेलपमेन्टनि खिथु ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बर' जाति हिसाबै जेलानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा
जि हारिखौ हारि हिसाबै थांना थानांगौनि थाखाय जि मोनसे संग्राम जोंनि गेजेराव फैनाय दा बैनिफ्राय नोजोर होनानै 1993नि एकर्ड 2003 सननि एकर्ड नङा होमबा दा फैनानै नैबे 2020 सननि 7 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा दा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव नैबे सनितपुर ओनसोलाव आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनसे गोजोन थासारिखौ जोङो मोननो हादों आरो बे थासारिनि गेजेरजों दिनैनि फरायसाफोरा मोजां फरायनो हादों दिनैनि लाइमोनफोरा मोजां मोनसे बिजनेसाव बा फालांगियाव खामानि मावनो हानाय मोनसे परिबेखा बिनि गेजेरजों फैदों आरो बे एकर्डनि गेजेरजों बिखेखকৈ सनितपुर जिल्लाया जोङो गोबां खामानि मावनो गोनां दङ बेयो इसुनि पार्टआव थाङो जेरैबायदि एक्सटेनसन पार्टनि जि बाथ्रा एक्सटेनसन पार्टआव माखासे गामिफ्रा जोंनि सनितपुर ओनसोलनिया हाबसनबाय बिटिआराव हाबबाय जों आरो बिनो 2025 सननि जि मोनसे बिटिसि इलेक्सन बेवहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना माखासे गामिफ्रा भटखौ होनो मोनबाय दा बेयो जोंनि थाखाय गोग्गानाय आरो माने बाख्नायथावना 2020 सननि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंसो बियो सम्भब दिनै जादों दा बेनिखायनो बे इसुखौ दिनै जोङो फिनिशिं मोनसे होनांगोनब्ला एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंग्रा सुबुं जोंनि गेजेराव नांगोन पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंग्रा जोंनि फालनिफ्राय नांगोन दाखालि बय जि जोंनि बे इउपिपिएलनि जि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार बिथाङा जे रायजोखौबाय थांनाय दा बेफोरनि थाखायनो बिथाङा दिनै पार्लियामेन्टआव थांनानै बाथ्रा बुंनायनि थाखाय इसुखौ जों फोजोबनायनि थाखाय बिथाङा दायथ' दङ हिसाबै दा बिथाङा बेबायदि दायथ' लानो गोनां जादों दा बेनिखायनो नैबे एसेम्ब्लि इलेक्सनाव जोंनि ओनसोलनि जोंनि इसुखौ बुजिनाय गामिखौ सोसननांगौ हा हुनि जि हा पाट्टा मोननांगौनि थाखाय बे ओनसोलाव थानाय बिखेखকৈ फरायसा ओनसोलाव थानाय हाफ्रा मोनजोबथ'वाखै आरो बेखौनो बबेबा दलफोरा बुंदों हानि पाट्टाखौ जोंसो होदों बा जोंनि एमएलए जोंनि मिनिस्टारासो होदों होननानै खिन्थु बियो प्रकृत भाबै बेबायदि नङा बिथांमोना होदों जानो हानाय खिन्थु बियो बिटिआर गोजोन गोरोबथानि 2020 सननि 7 जानुवारि जानायनि दफा बायदियैसो जोङो बे हाखौ जोङो बर' रायजो राजा बिथांमोना ट्राइबेल जनगोष्ठिया मोननो हादों दा बिथांमोना बुंब्लानो जे बे जागोन बेबायदि नङा दा बेनि गेजेरजों 60टा समस्तिखौ जोङो फुल प्लेजेड बानायनायनि बाथ्रा दङ दा बेहाय बे जाबाय इसु डेभेलपमेन्टआ लामा पदलिनि बाथ्रा फैबाय डेभेलपमेन्टआ गुबुन गुबुन रोखोमनि जाना फैबाय दा बेनिखायनो पार्सनेल डेभेलपमेन्टखौ दिनैनि दिनाव जोंनि सुबुंफ्रा लुबैदोंब्लाबो माखासे सरकारि जि आसनिफोर निस्सय भारतनि सासे नागरिक हिसाबै आसामनि सासे नागरिक हिसाबै जोङो बेखौ जाय सरकार फैयाथों मानो जोङो निस्सय बेखौ मोनगोन सोरबा माने आमुक सरकार मोनसे फैयोब्ला गुबुन मोनसे जेनेबा इउपिपिएल दलनि एमएलए फैयोबा बेवहाय देरहायोब्ला बिथांमोना नैबे आसनिखौ होनो हानाय नङा बिथांमोना हयथ' बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हानाय खिन्थु बेहाय आसामनि जि मोनसे बियो आसनि बे आसनिया मोनफ्रोमबो समस्तिनि थाखाय जायो आरो साफ्रोमबो सुबुंनि थाखाय जायो दा बे आसनिनिफ्राय जों निस्सय बेहाय बन्चित जानाय नङा बेखौ बेनिखायनो जोंनि रायजो राजा बिथांमोना जोंनि सुबुंफ्रा माने गुबुन रोखोमनि साननांगौनि बाथ्रा दङ होननानै आं सानाखै 100% रोखा नामा जिहेतु इउपिपिएल दोलोआ बिजाथि फसंनाय निस्सय दिनैनि दिनाव क्लियार जोङो सेन्ट्रेलनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ खावलायबाय थादों सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायबाय थादों सनितपुर जिल्ला हिसाबै जिखुनु प्रकारे जोङो जोंनि फालनिफ्राय केन्डिडेटखौ होनांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बियो दिनैनि दिनाव खुब सम्भब क्लियारैनो जानानै दङ आरो बे साननै सानथामसोनि गेजेराव माने जाय सुबुंफोरा बेवहाय माने बिसायख'थियाव बाहागो लागोन बिथांमोननि मुं फारिलाइयाबो निस्सय माने साननै सानथामनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन जिहेतु सोलिफुबाय थानाय मन्त्रि अशोक सिंहालाबो खोब मोनसे नारा नाथा नाजाथाबनायखौ नुनो मोनदों दा नोंथांमोना बिथांखौ किक आउट खालामगोन निस्सय मोनफ्रोमबो राजनिति दला माने राजनितिखौ गेलेयो देरहानांगौनि थाखाय गेलेयो अशोक सिंघाल बिथाङा दिनै आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार खिन्थु आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार जानानैबो दिनै जोंनि नैबे गोलैसोनाय ओनसोलफोराव जोंनि जि 65 नं जि ढेकियाजुलि समस्ति दा बेवहाय जेरैबायदि खामानि बिथाङा मावनांगौमोन जेरैबायदि रायजो राजाफोरखौ लानानै अनसायनाय माने खामानिफोरखौ मावनांगौमोन निस्सय बिथाङा मावाखै आरो जोंनि इसुनि बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुङो मोनसे खिन्थु मावो मोनसे एग्जाम्पल मैदेरखौ नोंथांमोना मिथिगौ नङा होमबा हाथाया दिन्थिनायाव मोनसे दङ आरो जानायाव मोनसे दङ अशोक सिंघाला मैदेर बायदि जोंनि थाखाय मासे मैदेर बायदि बिनियाव हाथाय मोननै दङ आरो बुंनाय बाथ्रायाव मोननै जायो आरो जिहेतु बिथाङा दा गोबां खामानि मावनाय सिनग्रिबेल बाला गारलाबायनाय नुनो मोनदों दा बेयाव रायजोफोरखौ ललिपप मोनसे जाहोनाय बायदि नामा बे सेन केबोल गारनायनि जे बाथ्रा नोंथाङा जे सोंबाय बे सेन केबोल गारनायखौ जुदि बिथाङा 10 बोसोर धरि बेहाय एमएलए जानानै दंमोन बै समाव बहा दंमोन प्रश्नआ बेवहाय दङ आरो दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिया फैदों होननानै सप्तासे सिगां एक मास सिगां माने सेन केबोल गारना दिन्थिबा जानाय नङा बेहाय पार्मानेन्ट सलिउसनखौ जोंनो नांगौ पार्मानेन्ट सलिउसना माला जायो सेन केबोल गारनायनि गेजेरजों जाया पार्मानेन्ट सलिउसना अब्ला जागोन पाक्का रास्ता जितियानोखि टनटनिया गासैबो जागोन अब्लानिया जागोन आरो बेखौ
अशोक सिंगाल बुलि नङा गुबुन गुबुन सोरबा एमएलए फैयोब्लाबो बियो आसामनि मोनसे स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ हमनायनि गेजेरजों बियो जाय एमएलए फैयोब्लाबो बियो फैगोन आरो निस्सय अशोक सिंगाल बिथाङा देग्लाय नैबे ढेकियाजुलि समस्तिनिफ्राय किक आउट निस्सय जागोन बे दिनैनि दिनाव क्लियार जानानै दङ। जिहेतु गोबां बिपिएफ दोलोआबो जिहेतु बिजाथि फोसावनायनि बाथ्रा बिथांमोनाबो बेयाव माबायदि गोहोम गोलैगोन नोंथांमोना? बिथांमोना गाव गावनि राजनिथि दलखौ गोख्रों खालामनो थाखाय निस्सय बिथांमोना ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनायखौ जोङो नुवा नङा एसे एनै नुनो मोनदों खिन्थु रायजो राजा बिथांमोना बेखौनो नायबाय थादों दि बिथांमोननि जि दल बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोर धरि माने बिटिसि ओनसोलखौ सामलायनायखौ जोङो नुदों आरो बिथांमोननि जि सामलायनायनि समाव मा ओनसोलनि थासारिफोर बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि जि मोनसे सोमोन्दो बै सोमोन्दो आरो ओनसोलनि जि मोनसे थासारिफोर बेयो खुब मोनसे बिरबां माने मोनसे थासारियाव दंमोन खुनु मोनसे डिसिप्लिन मोनसे थासारियाव गैयामोन बै समनि लाइमोनफोरा नांगौबायदि मोनसे परिबेकखौ बै समाव मोननो हायाखैमोन दा बिथांमोना थानाय सरकारनि समाव बेबायदि जिदु जादोंब्ला आरो बिथांमोननि जि आसार आखुफोर माने लाइमोनखौ माने गोजौ लेभेलाव लांनानै सासे मोजां सुबुं सम्पद दानायनि सायाव बिथांमोननि माबाखौ जोङो नुनो मोनाखै दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना नैबे जोंनि सनितपुर ओनसोलाव बिपिएफ दला निस्सय दङ गैया नङा होननानै जों बुङा एसे एनै दङ बिथांमोना मावदों खिन्थु मावदोंब्लाबो बिथांमोननि आसार आखुनि थाखाय रायजो राजाया बिथांमोना नांगौबायदि निस्सय अनसायनाय नङा जों बेखौ मिथि मोनो आरो रायजो राजा बिथांमोननिफ्राय। जिहेतु अशोक सिंगाल बिथाङा माखासे लाइमोनफोरखौबो माखासे बेबायदिनो मोनसे खामानि होनानै माबा माबि होनानै थगायबाय थादों बे रायजो राजाफोराव सन्तुष्ट नङा नामा? बेहायथ' क्लियार भाबै जोङो सन्तुष्ट नङा बियो टेम्परारि मोनसे जास्ट माने मा होनो टेम्परारि मोनसे माने खामानि जायखौ जोङो जोंनि पार्मानेन्ट जोंनि खामानि नङा जाय खामानिनि गेजेरजों दिनैनि लाइमोना पार्मानेन्ट भाबै माने फैबाय थानाय गावनि जिउखौ खुंलांनो हायो बेबायदि पार्मानेन्ट सर्सखौसो जोंनो नांगौ दा बेनिखायनो बिथाङा टेम्परारि भाबै माने दिनै बहाबा एक ट्रेक्टर दुइ ट्रेक्टर माने सेन केबोल गारनानै 100 थाखा मोनदों बेजों जोंनि समस्या समाधान जाया जोंनि समस्या आरो समाधाना जागोन जोंनि नैबे ओनसोलाव बिभिन्न रोखोमनि एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय लानानै इडुकेसन सेक्टरनिफ्राय लानानै गोबां रोखोमनि खामानिफोर दङ जायनिखि दिनै इउपिपिएलनि माने मेनिफेस्ट'आव नोंथांमोना जेला इउपिपिएलनि मेनिफेस्ट'आव ओंखारगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि लाइमोनफोरनि थाखाय डेभेलपनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय गामि जौगानायनि थाखाय धोरोमारि लाइनाव बोरै बोरै माने जौगालांनांगौ आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै जोङो बोरै थांनांगौ बे माने इलेक्सननि जेला मेनिफेस्ट' ओंखारगोन नोंथांमोना निस्सय नुनो मोनगोन आरो जोंनि नैबे सनितपुरनिबो बिखेखকৈ बे स्पेसियेलि नेमा मेनसन थागोन बे माखासे खामानिफोरखौ लानानै। अशोक सिंगाला मोनसे बर'नि धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै राजनिति गेलेदों नामा? बे बेलायाव एक्सुवेलि आङो धोरोमनि बेलायाव आङो खोब गम्भीर भाबै आङो हाबनानै बुंनो सानाखै अब्लाबो मोनसे बाथ्राखौ आङो बुंदों जि हारिनि सुबुं जायाथों मानो बाथौ धोरोमखौ अनसायनायखौ निस्सय जोङो मोजां मोनगोन आरो जोङो मोजां मोनो जिहेतु आंबो सासे बाथौ सिबियारि हिसाबै खिन्थु धोरोमखौ लानानै बिथाङा गमामायैनो जुदि राजनिति खालामदोंब्ला बाथौ धोरोमनि थाखाय जों बाथौ सिबियारि हिसाबै बेयो जोंनि थाखाय मोनसे अपमानिक जनक जागोन होननानै आङो सानदों खारन जोङो ढेकियाजुलि ओनसोलाव बिथांखौ जोङो नुदों जोङो ढेकियाजुलि ओनसोलखौ मा बुङोमोन मोनसे समाव शहीद नगरनि बाथ्रा बुंनाय जायोमोन दिनै गमामायैनो ढेकियाजुलिया शहीद नगर जानानै दंना गैया ना धोरोम नोगोरसो जादों नामा बिभिन्न समायाव माने सोनाबनिफ्राय पण्डित लाना फैनानै ना मालाबा 1 मास धरि 15 दिन धरि ना माने फुजा खालामनायखौ जोङो नुदों नङा होमबा दा बेबायदि लेभेलनि आरो दा गमामायैनो जुदि बिथाङा जुदि बाथौआरिमोनब्ला गुबुन गुबुन धोरोमनि जि फालिनाय बेनि गेजेराव जोङो नुनायखौ नुनो मोनदों आरो दा बेनिखायनो बाथौआरि सिबियारि बिथांमोना गुबुन गुबुन धोरोमखौ बेबायदि रोखोमै जोङो सिबिनायखौ नुवाखै आरो बाथौनि गुरुफ्रा जोंखौ बेबायदि फोरोङाखै जोङो मोनबा जि माने जोंनि गेजेराव दङ मोनबा बाथौनि जि मोनसे दङ सान्थौ बे सानस्रिनि गेजेरजोंसो जोङो बाथौखौ सिबियो दा बेनिखायनो आङो बाथौनि बाथ्राखौ लानानै धोरोमनि बाथ्राखौ बिथाङा जि सिबिदों आं बेखौ बांद्राय माने कन्ट्रभारसि माबायाव आं हाबनो सानाखै जाहाथे गुबुनारिनि धोरोमनि साफ्रोमबो सुबुङा भारतारि नोगोरारिफोरा जोंनि बाथौखौ सिबिनो हायो दा बेवहाय जोङो बिथांखौ वेलकाम खालामो खिन्थु बाथौखौ सिबिनायनि मुङाव जाहाथे अपमान खालामा जोङो बेखौ खावलायनो थागोन निस्सय किक आउट खालामगोन निस्सय देग्लाय बिथाङा जेनगोन बे क्लियार जानानै दङ दिनैनि दिनाव। गोजोननाय थाबाय जिहेतु नंगौ जिहेतु नैबे आसाम हादोरसानि जिहेतु बिसायख'थिया गेजेराव साननै सानथाम बा माखासे सप्तासेल'सै बिनिखायनो जिहेतु इउपिपिएल दोलोआबो गावसिनि मोनसे पार्टिनि बा दोलोनि बिजाथि फसंथानायाव जिहेतु बिथांमोना साखा फारा जादों थारैनो देग्लाय मोनसे जारिमिनारि मोनसे जानो हागौ जिहेतु नैबे इउपिपिएल दोलोआबो जिहेतु मोनसे
बिजाथि फोसावनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। थारैनो समा खिन्थागोन सोरनि आखायाव नैबे मासिया सोरनि आखायाव मासिया थागोन।